Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ BM सेटअप चेनेलाव फिन खेबसेबाव BM सेटअप चेनेलनि गासैबो फेमिलि मेम्बार्सफोरखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय रायजो राजाफोर। आं दिनै भिडिअ बानायनो सानाखैमोन, नाथाय नैबे मोनसे भिडिअनि थाखाय आङो बे भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय। आं गोबां दुखु मोनदों आरोना। आं सासे बर' मानसि जानानै आं दुखु मोनदों आरो लोगोसे लाजिनाय मोनखांबाय। मानो थाखाय बेबायदि बाथ्रा बुंनो गोनां जादों होनबा नैबे भिडिअनि थाखाय। जों बर' हारिनि मानसिफ्रा एसेबां जुनाद बायदि मानो खालामजाबाय थायो? एसेबां अयथासार मानो खालामजाबाय थायो? बे जाथाया आं मोजाङै दिन्थिनि माने बबे जायगानि बबे जायगायाव जादों आं बेखौ खोन्थाला, बाट आंहा डाइरेक्टलि जोंनि बर' हारिनि बर' जाथिनि थाखाय बे बाथ्राखौ आं बुंगोन। रायजो राजाफोर, बे काहानि बे स्टोरी जानाया जाबाय भेक्सिन लायैनि थाखाय। बे मानसिया जाम्बि, बे मानसिया बुरिबो। गोदो गोदायनि मानसिफ्रा एसेबाबो अख्रा जाहैखायो एबा लेखा फरा रोङैनि थाखाय। दिनै बिथांमोना कर'ना माने मा बेखौबो मिथिया, मानो होनबा बिथांमोना भिडिअबो नायनो रोङा बारा। जायनि जाहोनाव बिथांमोनखौ जोङो मोजाङै बुजाय आजायसो खोन्थानानैसो जों भेक्सिन लाहोनांगौ। दिनै बे बाथ्राखौ नोंथांमोना नुगोन, बेयावहाय सासे पुलिसा आखाइ मुथि लानानै सौदों भेक्सिन लायैनि थाखाय। नाथाय बिनि सिगां बे बाथ्राखौबो बुंगोन, बे आइजोआ गावनि मेख्लाखौ थिखांनानै होनानै लेवरा बायदिसिना बेफोरबायदि राव बाहायनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसा गावखौ इनसाल्ट खालामनाय बायदि मोनदों। नाथाय आं बेखौ बुंनो सानो, सासे आइजोखौ दांनोब्ला सासे आइजो पुलिसनि गोनांथार। आं बै पुलिसखौ बुंनो सानदों, बे पुलिसा आखाइ होनो दरखार गैयामोन। आखाइ होनाय नङा, बियो सौदोंसो। रायजो राजाफोर, गोबां लाजिनाय मोनबाय। नाथाय बे भिडिअखौ आं नोंथांनि सायाव बुंदों, बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै होनांगोन। मानो होनबा बे मानसिया सासपेन्ड खालामजाथारनांगोन। बेवहाय भेक्सिन सासे मानसिया लायै मानसिखौ बेबायदि अहंकारै सौनो हानाय रावबो नोंनो मोन्थाय होआखै। आं बुंगोन, बेयावहाय रावबो आसाम सरकारानो होन, भारत सरकारानो होन, रावबो नोंथांमोनखौ बेबायदि मोन्थाय होआखै बेबायदि सौनो। आं बे बाथ्राखौ बुंबावगोन मोनसेबाव, बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम। बे मानसिया सासपेन्ड जानांगौ, नंगौना नङा रायजो राजाफोर? हायोब्लाथ' सासपेन्ड जानांगौ। 1 मान्थ 2 मान्थ्सनि थाखाय नङा, फुरा जिन्दगि सासपेन्ड खालामनांगौ, जाहाथे जोंनि बर' हारिनि मानसिखौ बेबायदि आरोबाव दांफिना। दुखु मोनबाय आङो। जोंनि बर' हारिनि सासे आइजो एबा बिमा महरनि सुबुंखौ बेबायदि आखाइ मुथि लानानै भेक्सिन लायैनि थाखायनो, भेक्सिन लायैनि थाखायनो मोजां बुजाय। मानसिसो बेबो, नङाबा जुनारथ' नङा। लायाबानिथ' डाइरेक्ट थाव सौनाय। एसेबां अखाद जाबायना नोंनाव पुलिस? बे मानसिखौ होनदां, बे पुलिस ड्रेसाव गाननाय मानसिखौ होनदां, बे ब्रादारखौ होनदां। बारा दादागिरि बेफोरबायदि खालामनो नाङा, हामा। जाय मानसिया नों बुजियाखै बे मानसिखौ मोजाङै बुजाय। आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों, रायजो राजाफोर, भेक्सिन लानाया गोबां गोनांथार। थां सेन्टाराव थां, मोजाङै बयबो रायजो राजाफ्रा भेक्सिन लाहैथां। भेक्सिन लानानै था, बिराद गोनांथार, इम्परटेन्ट। नाथाय भेक्सिन लाहोनायखौ माब्लाबाबो फरसे दालाहो। जाय मानसिया जेबोखौनो बुजियाखै बे मानसिखौ अहंकारै भेक्सिन लाहोनाय सोर होदों राइट्सखौ? ना आसाम सरकारानो होदों, ना हयथ' भारत सरकारानो होदों? रावबो होआखै। बे पुलिसा हारसिङैनो बेबायदि खालामदों। बेनिखायनो बे खारननि थाखायनो बिथांखौ सासपेन्ड खालामनाया गाहाम। आं दिनै होख्राव होख्राव बुंदों, मानो? आं दुखु मोनदों। जोंनि बर' हारिनि मोनसे इज्जतखौ बेबायदि खालामबा, जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा इज्जत सन्मान, नङा होमबा? जोंनि मान सन्मानखौ जुदि हानि खालामोबा जों दुखु मोनो। बे जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा मान सन्मान, जोंनि बर' हारिनि सक्ति, बिथांमोनानो जोंखौ जोनोम होदों। जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि आइजो, दिनै बेबायदि मानसिखौ बेबायदि सासे सोरबा मामुलि पुलिस अफिसारा फैनानै जुदि सौनानै होयोब्ला दुखु मोननाय फैयो। बे फुरा रिलेटेड जायो बर' जाथिजों, मिथिबायना? बाट आं बेलेग बाथ्रायाव जुदि सौवोमोनब्ला आं बेलेग बाथ्राखौ आं एसे बुजिगौमोन दै, सानगौमोन। आरो बेयावहाय आइजो पुलिसा गोबां गोनांथारमोन। उइदाउट वुमेन पुलिस बेबायदि एक्सन लानाया, बिथाङा सासपेन्ड खालामनांथारगौ बिथांखौ। बे गनायजाथावना नंखाया। उइदाउट पुलिस वुमेन बेबायदि खालामनाया बे गनायजाथावना नङा, आरो लोगोसे बे आयेननि बेरेखा, आरो बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ। बे गोनांथारखा। बेखौ जेसेबां हायो भाइरेल खालाम। बेखौ सासपेन्ड खालामनांगौ, सासपेन्ड खालामनांगौ। बे मानसिया जोंनि बर' हारिनि सासे बिमा महरनि सासे सुबुंखौ जेबो रेसपेक्ट होनो सोलोङाखै,
मीन्स बर' जातिखौ रेसपेक्ट होआखै जायनि जाहोनाव आं दिनै दुखु मोननानै भिडिअ बानायनो गोनां जाबाय आङो भिडिअ बानायनो सानाखैमोन नाथाय आंखौ गोबां सुबुंफ्रा बुंबाय आदा भिडिअ बानाय बिनि सायावहाय पाब्लिकफ्रा आंखौ बुंहरबाय जायनि जाहोनाव आं बे भिडिअखौ मोननानै आं बे भिडिअखौ बानायथारनोसै होननानै आं बानायबाय दुखु मोनदों रायजो राजाफोर नोंथांमोना दुखु मोनगोन ना मोनाखै आं मोनथिया खिन्थु आं दुखु मोनदों सासे बर' मानसि जानानै सासे बर' बिमाखौ सोरबा सासे मानसिया फैनानै ओरैबायदि सौनानै जे गोग्लैहोदों लांगाबनो लाजिनाय मोनबाय आंनि बिखाया गावबाय लाजिनाय मोनबाय आंनि बिखाया गावबाय सासे मानसिया सोरबा सासे भेक्सिन लायैनि थाखायनो जास्ट भेक्सिन लायैनि थाखायनो बेसेबां हाजार हाजार कौटि कौटि सुबुंफोरा दासिमबो भेक्सिनखौनो लानो हायाखै बा लायाखैनो बिसोरखौ जेबो खालामनो हायाखै नाथाय जोंनि बर' हारिनि फिसाखौसो बेबायदि आलाय सिलाय सौनो नारखारनो बायदिसिना मोननो हायो रायजो राजाफोर दुखुनांथाव बाथ्रा बिनिफ्राय आरो मा दंबावो लाजिनांथाव बाथ्रा आरो बिनिफ्राय मा दंबावो रायजो राजाफोर मा दंबावो बेनिखायनो बयबो खौसेथि जा जोंनि बर' हारिनि आफादफोरा बिनि सायाव एक्सन लानो थाखाय आर'ज बिलाइ खालामना आरो बिनि सायाव धरना होनांगौ आंथ' रुम सिङाव थानानै होख्रावबायल' थादों दायो बुंनो थाङोब्ला नाथाय बेखौ खालामनांगौआ जोंनि बर' हारिनि आफाद आरो दैदेनगिरि गासैबो सुबुंफ्रा बेखौ खालामनांगौ दायो बेखौ एक्सन लानांगौ जाहाथे इयुन फिउचाराव सासे आइजो मानसिखौ दांनायनि सिगां थोर मावनो गोनां जायो सासे आइजोखौ जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला बेखौ दांनो बा बेखौ एरेस्ट खालामनो सासे आइजो पुलिसनि गोनांथार बे मोनसे ल' आरो बे मोनसे नियम नाथाय बे नियमखौ फालियालासिनो सासे मानसिया दांनायथ' नङा बेखौथ' दांनाय होना बेखौथ' सौनायसोनो सासे बुरि मानसिया गोग्लैबाय लांगाबनो हो मा बिथांनि बे गोग्लैनायाव जे दख'ना फैखोनाय मेफ्ला फैखोनायखौ नायनो थाखायनो बे पुलिसा बेबायदि खालामदोंमोन नामा बेबायदि सौदोंमोन नामा जे जाहाथे बे बुरिया गोग्लैथों आं सौबा आरो आं जाहाथे बे गोग्लैनाय लोगो लोगोनो आं बिनि दख'ना फैखोनायखौ नुथों बे सासे इडियट पुलिस अफिसार बियो मिथिबायना सासे इडियट पुलिस अफिसार आं मानिबाय भेक्सिनखौ लानांगौ बे लानो नागिराखै अख्रा खालामदों बेखौ बुजाय नोंथाङाथ' गोरों इजुकेटेड पार्सन बे सासे जाम्बि मानसिखौ मानो बेबायदि खालामनांगौ बुजाय मोजाङै गुरै बुजाय दिनै लायाखै गाबोन नेक्स्ट बुजायदो दायथ'आ नोंसिनि माबोरै लाहोनांगौ ओरैनो सेलारिखौ लाबाय थाबा जायो नामा मावनो हायाब्ला गारनांगौ जबफोरखौ मावनो हायाबा ज्राब गारनांगौ साख्रिफोरखौ मिथिबायना जुदि मावनो हायाबा एसेबां एटिट्युड जानो नाङा बबेनिफ्राय फैसा मोनदों नों सेलारिखौ सरकारनि खामानि मावनानै मोजाङै पाब्लिकफोरखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय नङा होमबा सरकारा बोरै देरहाखो पाब्लिकआ भट होनायनि थाखायसो अब्ला नों सोर सासे भट होग्रा सुबुंखौ बेबायदि सौनानै लांगाब गोलैनानै बिनि मेख्लाखौ ओरै खालामहोनानै फैखो होनानै जे नोंथाङा नायनो लुबैनानै बेबायदि खालाममारदोंमोन नामा आं बे बाथ्राखौसो बुंनो लुबैबाय दुखुनांथाव बाथ्रा बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे बे मानसिया सासपेन्ड खालामनो जानांगौ जुदि फुल टाइम सासपेन्ड जायाबाबो 1 मान्थआ जाथारनांगौ नङा होमबा रायजो राजाफोर आं दुखु मोनदों जायनि जाहोनाव बे भिडिअखौ बानायदों गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरो जों मा खालामनानै जों थांना थानांगौ बेबायदि खालामजाबाय थानो जोङो सिगांनिफ्रायनो गोबां खालामजाबायलै रायजो राजाफोर आरो जों बेफोरबायदि आरो खालामजाबावनांगौनि गोनांथि गैया जों जेब्ला खौसेथि जागोन रावबो फिसाया रावबो गुबुन जाथिया जोंखौ एसेबो आसुगुर आरो खानाय बिलाइ दांसेबो सोमावनो हानाय नङा रायजो राजाफोर जों जुदि खौसेथि जायोब्ला बे मानसिखौ जुदि बेबायदि खालामनायनि थाखाय जुदि जोङो जमा ओंखारनाय जायोब्ला अब्ला गाबोननो पुलिसफ्रा मा जागोन थोर मावनो गोनां जागोन दाय गैया गारा जुदि दाय माबा मोनसे बेलेग माबा मोनसे सोरखौ बुथारनो मानाय ओरैबायदि खालामनानै जुदि खालामदोंमोनब्ला बेलेग खोथा भेक्सिनसो लायाखै बे मानसियानोबा भेक्सिननि सोमोन्दै अब्ला बेखौ भेक्सिन लायनो थाखाय बेबायदि खालामनो सोर मोनथाय होखो स' भारत सरकाराबोथ' होआखै आसाम सरकाराबोथ' होआखै स' बिथाङा गावनि आथिङावनो गाव जावना लाबाय बे पुलिस बिथाङा बिनिखायनो बिथांखौ साजा होनाया गोबां इम्परटेन्ट आरो बेखौ साजा होथारनांगौ आरो जों बयबो खौसेथि जानानै बेखौ धरना होनानै जुदि साजा होनो हायोब्लाथ' मोजांसिनबावसो बाट आंथ' नोंथांमोननि सायाव फोरमानसो होदों आंनि गोसोनि साननायखौ नोंथांमोना खायसे बिखायाव गुलुब मोननानै साननाय थायो रागा जोङो दिउ नाथाय बुंनो हाया नाथाय आं नोंथांमोननि गोसोनि जानानै नोंथांमोननि फारसे जानानै आं बे बाथ्राखौ बुंबाय जाहाथे नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिनानै शेयार खालाम जेसेबांखिनि हायो लाइक होआबाबो आपत्ति गैया शेयारल' खालाम थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय थेंक इउ